गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। सेथि खौराङाव दङ उदां सावरायनायनि गेजेरावनो साबा बारग' NDFB दैदेनगिरिफोरखौ गुवाहाटी जोबथेसालिनिफ्राय चिरां फारसे लांदों। नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड NDFBनि साबा बारग' दैदेनगिरिफोरखौ बृहस्पतिबार खालि गोख्रों रैखाथिनि सिङाव गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालिनिफ्राय चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दैथायहरनाय जायो। सोलायजानाय सुबुंफोरनि गेजेराव NDFBनि लेङाइ आफादगिरि रिफिकां गयारी उर्फे राजन, लेङाइ रौनिया गाहाय जर्ज बर' उर्फे रिंकां, अजय बसुमतारी उर्फे जगाय, कौसार बसुमतारी उर्फे कारससर आरो राजु सरकार दं। बिसोरो आथिखालाव आलासि न'आव खाथि नोजोरनि सिङाव दं। बे सोलायनाया सोरखार आरो जायगायारि बिबानगिरिफोरनि गेजेराव NDFB सोद्रोमाफोरनि थाखाय बेरेखायै थाबथानानै थानाय केसफोरखौ बोखारनो थाखाय सावरायनायनि उनाव जायो। आयेनारि चेनेलफोरनि गेजेरजों मिरुआरि नायबिजिरग्रा एजेन्सिफोरजों केसफोरखौ फोजोबनो नाजागासिनो दं। सुबुं समाजारि आफादफोराव ओनसोलाव गोजोन आरो गोरोबलायनायखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों सा 66 बारग' NDFB सोद्रोमाफोरखौ हगारनो आरो गासैबो दायफोरखौ बोखारनो दाबि खालामगासिनो दं। NDFBआ सिगांनि गोबां हिंसायारि जाथायफोरजों लोब्बा दंमोन, जेराव 2008 मायथाइयाव मोनसे गिदिर गाग्लोबनाय दंमोन, जायनि जाहोनाव सा 80 निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानांदोंमोन। बे दैदेनगिरिफोरनि जायगा सोलायनायखौ गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो आरो ओनसोलाव गोलाव समनि दिदोमथिखौ मदद होनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो महरै नायनाय जायो। नैथि खौराङावनो दङ भारतआ लाहोरनि एयार डिफेन्स सिस्टेमखौ फोजोबस्रांदों। मोन 15 थावनिफोराव गाग्लोबनायखौ फेलें खालामदों। रैखाथि बिफान लाहोराव भारतारि रौनियाफोरा फिन गाग्लोबदों, पाकिस्ताननि अख्रां रैखाथिखौ फोजोबस्रांदों। रैखाथि बिफाननि बादिब्ला भारतारि बृहस्पतिबारनि फुङाव लाहोराव पाकिस्ताननि अख्रां रैखाथि खान्थिखौ फोजोबस्रांदोंमोन। बावैसो गाग्लोबनायनि फिननायाव भारतारि रौनियाफोरा पाकिस्तानाव गोबां राडार आरो अख्रां रैखाथि थावनिफोरखौ नोजोर होदोंमोन। मन्थ्रि बिफानआ बुंदोंमोन दि गाग्लोबनाया पाकिस्ताननि सिगांनि खामानिफोर बायदि रोखोमसे गोख्रोंथिजों खालामनाय जादोंमोन। बेयो रोखा खालामो दि लाहोरनि खान्थिया आबुङै गोहोम गैयै खालामजादोंमोन। बुधबारनि मोनायाव पाकिस्तानआ मिसाइल आरो ड्रन बाहायनानै सा आरो सोनाब भारतनि मोन 15 थावनिफोराव गाग्लोबनो नाजादोंमोन। बे थावनिफोराव श्रीनगर, जम्मु, पाठानक'ट, अमृतसर, लुधियाना आरो भुज दंमोन। बबेखानि भारतनि अख्रां रैखाथि खान्थि आरो एन्टि-ड्र'न ग्रिडआ बे गाग्लोबनायफोरखौ होबथादोंमोन। हानजाफोरा दा गाग्लोबग्रा थावनिफोरनिफ्राय दाखोर-दालाफोरखौ बोखांगासिनो दं। मन्थ्रि बिफानआ बेखौबो फोरमायदोंमोन दि पाकिस्तानआ लाइन अफ कन्ट्रल बारनानै मर्टार आरो गिदिर कामानफोर बाहायनानै गोबाङैनो गावगासिनो दं। बे गावलायनाया कुपवाड़ा, बारामुल्ला आरो पुंछ बायदि ओनसोलफोराव आइजोफोर आरो गथ'फोरजों लोगोसे सा 16 नोगोरारिफोरनि जिउ खहा खालामदोंमोन। बेनि फिननाय महरै भारतारि रौनियाफोरा गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय गुलि गावफिनदोंमोन। मन्थ्रि बिफानआ बुंदोंमोन दि भारतआ थासारिखौ बांहोनो लुबैया, नाथाय थुलुंगा होयोब्ला गोख्रोङै फिननाय होगोन। थामथि खौराङाव दङ दुखुनांथाव जाथाय पाकिस्ताननि रौनिया हान्जानि मर्टार गाग्लोबनाय लान्स नायक निदेश कुमारआ मुंख्लं। मोनसे दुखुनांथाव जाथायाव हारियानानि पलवल जिल्लानि सासे गिनो रोङै रौनिया 32 बोसोर बैसोनि लान्स नायक निदेश कुमारआ पाकिस्ताननि रौनियाफोरजों सिमा बारनानै गोख्रों कामान गावनाय आरो मर्टार गावनायाव मुंख्लं जादों। बे जाथाया बुधबारनि फुङाव भारतारि रौनिया हान्जाया अपारेशन सिन्दुरखौ जाफुंसारै मावफुंनायनि दान्दिसे उनावनो जादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि जाराबादआव 32.76 ग्राम सन्देह गोनां हेर'इनजों लोगोसे आइजो ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। पुलिसआ मोनसे जथाय अपारेशनाव सासे आइजो ड्राग्स फालांगिरिखौ हमदोंमोन आरो बृहस्पतिबार 8 मेनि फुङाव जाराबादनि हस्तिनापुर
गंसे भारा न'निफ्राय 32.76 ग्राम सन्देह गोनां हेर'इन जब्द खालामदोंमोन। मोनसे इनपुटनि सायाव बिथा खालामनानै हरखाब सिग्रोमनायखौ मावख'गिरि कपिल पाठकआ दैदेनदोंमोन। नागिरनाय समाव पुलिसआ सन्देह गोनां हेर'इनजों बुंफबनाय मोनब्रै थांखुनि कन्टेनार पेकेजिंनि थाखाय बाहायजानो हागौ मोन 27 लांदां सिसिफोर आरो गंसे मबाइल फन बोखांनो हायो। दायनिगिरिखौ पुदुमी गगৈ 50 बोसोर होनना सिनायथि होदों। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङाव दङ खेल' इन्डिया इयुथ गेम्सआव आसामआ 4थि मेडेल मोननो हादों। आसामआ सोलिबाय थानाय खेल' इन्डिया इयुथ गेम्सआव गावनि अनजिमायाव 4थि बान्था दाजाबदेरदों, जाय रायजोनि लाइमोन एथलीटफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। गोदानसिन बान्था आसामनि लाइमोनफोरनि बाउसोमनाय आरो गोब्राब नाजानायखौ दिन्थियो, जाय हायुंआरि थाखोआव बादायलायनो थाखाय गोख्रोङै फोरोंथाय लागासिनो दं। गेलेमुफोराव रायजोनि दिन्थिफुंनाया बाख्नायजाथाव, जाय ओनसोलाव गेलेमु जौगाथाय आरो बिथायारि सानज'थायनि सायाव बांलांनाय गोसो होनायखौ दिन्थियो। ओनसोलारि गेलेमु बिबानगिरिफोरा एथलीटफोरनि जाफुंसारनायाव गोग्गानाय फोरमायदों। बेखौ नोजोर होनानै बेफोरबादि जाफुंसारनाया गासै आसामाव गोसो गुदुं गेलेगिरिफोरनि थाखाय थुलुंगा होयो। सोरखारा बांसिन फोरोंथाय सुबिदाफोर आरो फोरोंथाय हाबाफारिनि गेजेरजों लाइमोन रोंग'थिफोरखौ हेफाजाब होनो गावनि रादायखौ फिन खेबसे बुंफिनदों। जेरै खेल' इन्डिया इयुथ गेम्सआ सोलिगासिनो दं, आसामनि हानजाया गोख्रों दिन्थिफुंनाय आरो रायजोखौ बांसिन मुं लाबोनायाव गोसो होदों। 6थि खौराङाव दङ मरिगावआव होबथानायनि गेजेरावनो उन्दै हिन्जावसाखौ उन्दै बैसोनि हाबानिफ्राय बोखांदों। उन्दै बैसोआव हाबा जानायनि बेरेखायै मोनसे थिरांथायारि राहा लानायाव मरिगाव जिल्लानि बिबानगिरिफोरा सासे उन्दै हिन्जावसानि आयेन बेरेखा ज'जानायखौ होबथानो जाफुंसार आखाय होदोंमोन। अपारेशनाव हिन्जावसानि नखर आरो ओनसोलारि सुबुं समाजनि सोद्रोमाफोरनिफ्राय गोबां हेंथाजों मोगा-मोगि जानांदोंमोन, नाथाय जोबनायाव गथ'नि रैखाथि आरो मोनथायफोरखौ रोखा खालामदोंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव खामानि मावनानै मावख'आरिफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैयो, जेराव उन्दै बैसोनि हाबानि थियारिफोरा सोलिगासिनो दंमोन। बेरेखा हानजाजों मोगा-मोगि जानानैबो बिसोरो हाबाफारिखौ दोनथ'नो हादोंमोन आरो हिन्जावसाखौ रैखा खालामनो हादोंमोन। उन्दै गथ'साखौ बै समनिफ्रायनो रैखाथियारि जिम्मायाव दोननाय जादों आरो बिथांजोनि गाहामखौ हेफाजाब होनो थाखाय बोसोन होनाय सिबिथाइ होनाय जादों। बे जाथाया उन्दै बैसोनि हाबाखौ फोजोबस्रांनायाव सोलिबाय थानाय जेंनाफोरनि सायाव नोजोर होयो, मोनसे खान्थि जाय आयेनारि होबथानायनि उनावबो माखासे ओनसोलफोराव सोलिबाय थायो। बिबानगिरिफोरा बेबादि हुदाफोरनि बेरेखायै आयेन बाहायनो आरो उन्दै गथ'फोरनि मोनथायफोरखौ रैखाथि होनो गावसोरनि रादायखौ रोखा खालामो। सुबुं समाजनि दैदेनगिरिफोर आरो मावफारियाफोरा गोथौ रादायारि समाजारि नेमखान्थिफोरखौ जुजिनो थाखाय सांग्रांथि फोसावनाय आरो सोलोंथायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो, जाय उन्दै बैसोआव हाबा जायो। बिसोरो बेखौ रोखा खालामनो थाखाय खौसेयै नाजायो, खावलायो दि साफ्रोमबो गथ'फोरा नारसिननाय आरो सोबख'नायनिफ्राय उदां जानो आरो जौगानाय खाबु मोनो। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।